थादो। मासि समायना गेट बेलाय सिगांथ' क'क्राझाराव बिदि नङामोन। ओइ जर फंबाय। ओइ आदा औ क'क्राझारसिम थांनांगौमोन। गाखोदो आदा दोनलांसां। हाब बे गेटखौ सोर बानायाब्रा? बे गेटखौ दाख्लैसो बिटिआर सरकारा खालामदोंलै आदा। नंगौ नामा? औ हाब सोलायजोबथारबायलै ना? परिबर्तन जाजोबथारबाय क'क्राझारा। नंगौ नामा? औ आं 15 बोसोरसोआनो जाबायमोन हायद्राबादाव खामानि मावनो थाहैनाया। दावराव दावसि बुलाय सोलायखाय गारनानै थांदोंमोन आं। हाब आदा क'क्राझारावथ' दा बिदि दावराव दावसि गैलालै गोजोननि नोगोरसो होनलायबावो दा गासिबो परिबर्तन जाजोब्बाय। दे गाखोदो आदा आं नोंखौ खोन्थाहैनोसै। नंगौ नामा? औ थौ दे। फंबाय औ माथो लामाफ्रा सोलायजोबथारबाय। सोलायबाय आदा फुवारजोब्बाय ओरैबो ओरैबो गुवार जाजोब्बाय। गोदोथ' इन्जर देरबादि गुसेबल'सोमोन लामाया। औ हाखर हाला। औ सरकारा जा मावदों औ सरकारा जा मावदों मोजांखौ मावदों आदा। औ ओइ मेडिकेलाव हाबैसै दसे देखायलांसै आं नोंनो। आदा बेनो मेडिकेल कलेजआ। गिदिरथार माथो। औ गिदिरथार हरैबो दंबावो। दाना गुबुन गुबुन रायजोनिफ्रायबो फाहामथायनि सोलोंथाइखौ जोंनि क'क्राझारावनो गोबां लाफैयो आदा। जोंनि क'क्राझाराव बेफोरबायदि मेडिकेल कलेज खुलिनाया बिराद मोजां जादों। गोजानाव थांनानै ट्रिटमेन्ट खालामनांगौनि गोनांथि गैला। जोंनि बिटिआरावनो खालामनो हायो आरो ओरैनो लाइमोनफोर बेखार थानायफ्रा सिकिउरिटि मावनानै गोबां मोजाङैनो सोलिगासिनो आदा। बिटिआराव बेफोरबायदि खुलिनाया बिराद मोजां जाबायलै। औ आदा बिराद मोजां जाबाय। औ थ' बिराद मोजां मोनबाय आं। औ औ आदा बेनो साइ स्टेडियामा। अ बेनो नामा? औ बा बिदि जाथारबाय आरो। औ जाबाय आदा। आगोलावथ' बिदियानो नङामोन। ओहो आवगोलाव बिदि नङामोन। आरो दानि बिटिआर सरकारा फोथारखौबो इन्टारनेसनेल स्टेन्डार्ड खालामना होबावबायसो आदा। बिदिबाथ' जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोबां सुबिदा मोनबाय। औ मोनबाय आदा। नै दाख्लै बावैसो CM काप दुरान्ड काप जानानै थांबाय आरो गोबां मानसिफ्रा नायफैदों। बे गेलारिया गासिबो बुंजोबदों जायगानो थोलायाखै। साइ स्टेडियामाव फुटबलल' नङा आदा गुबुन गुबुन बिथिंनि गेलेमु फोरोंनायबो जायो आदा बाव। जोंनि बिटिआर सरकारखौ बिदिबा जों मानिनांगोन। औ आदा थ' आदा नायनायनि होनबा। थ' आदा बेनो जोंनि बिटिआरनि सेक्रेटारिया। वा बिराद मोजां जाथारदों माथो। क'क्राझाराव माथो जेरैबो समायना रमायना जाजोबथारबाय माथो। आं होनखाबायना आदा क'क्राझारा बिराद परिबर्तन जाबाय। औ नै आदा बेनो सुजित नार्जारिनि अडिट'रियाम। दे मोजां जाबायलै क'क्राझारा। बेनो ना? औ बिराद मोजां जाबाय क'क्राझारा बिराद जौगाबाय। ओइ बाबु लाखिथ' र' आंना गामिया सौफैबायलै। औ सफैबायना आदा? औ बेनो। हा बेसेबांथो जाखो? 200सल' हरलाबायदो आदा। 200? औ दे होमबा आदा। हा बेलाय माथो जाखो? अ बियो रुंसारि ब्रह्मनि मांखरसारि आदा। अ हाब बेथ' आं गोदो खामानि मावनो थाङोब्ला जाब जुब हाग्रा बारि एकदम लांदां फादां जोबसोमोन। आरो बेल' नङा आदा माखासे मुंख्लंफोरनि मांखरसालि आरो मुसुखा गायसनगासिनो जेरै सुजित नार्जारि, बिर सिलागां, बिसनि। अ बेथ' बिटिआर सरकारनि जोबोद मोजां हाबाफारि। दे होमबा दे बाबु। दे थाथ' होमबा दे। औ
आफा रुपनाथ ब्रह्म नोंसोरबायदि जोहोलावफोरनि थाखाय मुंख्लं खाम्फा मावख'रसालि लुनानै होनायनि थाखाय बिटिआर सरकारनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय खुलुमबाय। ओम